समाज सिबियारि सुमित कुमार बर'आ सुबुंखान्थि सानखौ गावनि आंगो न' थानगुरियावनो गामिनि रायजो राजाफोरजों खौसेयैनो फालिनायखौ नुनो मोन्दों। दिनै 22 जानुवारि एबा भारत हादरनि 76थि सुबुंखान्थि सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय थानगुरि गामिनि जाखांफुनाय समाज सिबियारि सुमित कुमार बर'आ सुबुंखान्थि सानजों लोब्बा लानानै गावनि न'नि लांगोनायावनो गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै माहारिनि गोथार फिरफिला बिरहोयो। फिरफिला बिरहोनानै खौरां बिजोङाव बिथाङा गावनि आंगो गामि आरो न'आवनो रायजो राजाफोरजों सुबुंखान्थि सानखौ फालिनो हानानै गोजोननाय फोरमायो आरो बे सुबुंखान्थि सानखौ फैबाय थानाय समावबो बेबादिनो खौसेयै बयबो गाजा गोमजायै फालिलांबाय थानो हाथों बेखौ मिजिंथियो होननानै बुंथियो। जाहानि दौनो रिपाब्लिक डे हिसाबै गणराज्य दिवस हिसाबै 26 जानुवारि गामिनि आरो जोंनि बागानपारा समस्तिनि मानसिखौ लिंहरनानै जाहानि सेथ्लायावनो आं पताका दैखांदो आरो दिनै बेबायदिनो जोंनि फैगोन समनि गथ' गथायाबो जेन फालिबाय थानो हायो। बेनिखाय आङो दिनै रायजो राजाखौ आं खावलायहरबाय। दिनै जेन बिटिसि बाखिया जेन এই उत्सबखौ 26 जानुवारिखौ जेन फालिनानै गासैबो माने दुखु सुखु जायालासिनो जेन मोजाङै फालिनो हायो हायकाय जानाङालासिनो। बेनिखायनो आं बेखिनिखौनो दिनै आं जोङो सिगाङालागै जेन এই 26 जानुवारि दिनखौ जेन कुनु जोङो दिनै उन्दैयावनो नुबोदोंमोन बहुद गन्दगोल बा बहुद माने जों फरायबाय हानाय टाइमाव स्कुलाव इदिना जोङो उन्दैनिफ्रायनो फालिबाय हादोंमोन आरो जेन आगोल सिगाङालागै जेन जोंनि समाज गासैबो रायजोआ जेन फालिबाय हानो हायो हायगाय जानाङालासिनो बेखौनो आं रायजोनि सेराव खाथियाव फोरमायबाय। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 600015976629 एबा 9101439836 जामबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।